Praise the Lord. सिगांथारावनो इसोरा बाखनाय जाथोंसै आरो लोगोसेयै आंनि साबस्क्राइबारफोर भिउअर्सफोर बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि गोजोननायखौ हरग्रोबाय। अनलायग्रा बिदा फंबायफोर, बे समाव फै जों दान्दिसे इसोरनि गाहाम बाथ्रा फारसे जों थांनि। जों दिनै सोलोंनि साननो गोरों गियानि सुबुंनि न' लुनाय आरो साननो रोङै मूर्ख सुबुंनि न' लुनाय, बे बिसयफोरखौ लानानै जोङो गुसुं नायनि। जों बे बाथ्राफोरखौ बुंनायनि सिगां जों गिबिथारावनो इसोरनि गोथार बिजाबा मा बुंदों जोङो माथाइनि 7:24 लानानै 27 सिरिसिमाव मा बुंदों जों बेखौ नायग्रोनि। बाहाय बुंदों, जायफ्रा आंनि बाथ्राखौ खोनासंनानै आंनि फोरोंनाय बादि मावो बिसोरो गोगोम अन्थाइनि सायाव गावनि न'खौ लुनाय सासे गियानि बादि जागोन। न'खा जुब जुब हानानै दैफ्रा लोमसावबाय आरो बारा गोब्राबैनो बे न'खौ बुबाय, नाथाय न'आ गोग्लैयाखै, मानोना बियो न'खौ गोगोम अन्थाइनि सायाव लुखादों। नाथाय जायफ्रा आंनि बाथ्राखौ खोनानानैबो आंनि फोरोंनाय बादि मावाखै बिसोरो बालाबारियाव गावनि न'खौ लुनाय सासे साननो रोङै मानसि बादि जागोन। न'खा जुब जुब हानानै दै बाना लोमबाय आरो बारा गोब्राबैनो बे न'खौ बुबाय आरो बिनि न'आ संहार जाबाय। नाय, बे न'नि गोग्लैनाया बेसे गिथावथाव। Praise the Lord. अनलायग्रा लोगोफोर, जों बेहाय सानै सुबुंनि न' लुनाय बाथ्राफोरखौ जोङो रेबें रेबें फरायनानै जों मिथिखाबायना। साननो गोरों सासे सुबुंनि न' लुनाय आरो साननो रोङै अगियान सुबुंनि न' लुनाय। नंगौ, जों बयबो न'खौ समायना रमायना लुनो थाखाय इस्सा जायो आरो जोङो जोंनि न'फोरखौ, जोंनि थाग्रा खुलिफोरखौ जोङो समायना रमायना जों लुनानै लानो हायोब्ला जोङो जिउआव गोबां गोजोननाय मोनो, रंजानाय मोनो। थिग बेबायदिनो जायफ्रा थाखा फैसा दंजायो, इसोरनि अननायजों बेबादि मानसिफोरा गावसिनि थाग्रा न'फोरखौ समायना रमायना लुयो। नाथाय जायफ्रा थाखा फैसा गैजाया बिसोरनि न'फ्रा नबां जाबां मोजां रोखोमनि जाया। नाथाय इसोरनि बाथ्राया दिनै बेखौसो बुंदों, साननो गोरों गियानि सुबुंनि न' लुनाय आरो साननो रोङै मूर्ख सुबुंनि न' लुनाय। साननो गोरों सुबुंफ्रा, गियानि सुबुंफ्रा जागोन मालाबानि खैफोदफोरखौ सानखानानै, बारहुंखाफोरखौ सानखानानै, सार अन्थाइफोरखौ सानखानानै, बांग्रि मावगोनफोरखौ सानखानानै, साननो रोंनायजों मालाय गोगोम बिथानि सायाव, गोगोम अन्थाइनि सायाव न'खौ लुबाय आरो बे गोगोम अन्थाइनि सायाव जि न'आ फसंजाबाय, जि न'आ लुजाबाय, बियो माब्लाबा समाव बारहुंखा फैब्लाबो, सार अन्थाइ फैब्लाबो, बांग्रि मावब्लाबो बे न'आ गुलुङाखै। मानोना बे न'खौ गोगोम अन्थाइनि सायाव फसंखादों। बे साननो गोरों गियानि सुबुंनि न' लुनाय। नाथाय साननो रोङै मूर्ख सुबुङा माबायदि जायगायाव गावनि न'खौ लुदों? बियो गावनि भबिष्यतखौ बियो जेबो मिथिया। माब्लानि दिनाव बारहुंखा बारगोन बेखौ बे मिथिया। बिनिखायनो बिनि न' लुनाया नबां जाबां आरो बिनि न' लुनाया बालाबारियाव। जेब्लानो बारहुंखा फैगोन अब्लानो बे न'आ गोग्लैगोन आरो बे न'नि गोग्लैनाया बेसेबां गिथाव बाथाव जागोन। अनलायग्रा बिदा फंबायफोर,
बेयो साननो रोङै अगियान सुबुंनि न' लुनाय। नाथाय अनलायग्रा लोगोफोर, गोथार शास्त्रा, गोथार बिजाबा बेखौसो बुंदों, न'आ नोंथाङानो, न'आ आंनो, जों सुबुङानो गंफा गंफा न'। दिनै जों फोथायनाय जिबनाव जोङो गंफा गंफा न'। जोङो दिनै जोंनि जिबनफोरखौ, जोंनि सोलेरफोरखौ, जोंनि फोथायनायफोरखौ जों माबायदि बिथानि सायाव जों फसंदों। जों दिनै गोगोम बिथानि सायाव जों फसंनो हादोंना हायाखै जोंनि फोथायनाय जिबनखौ। इसोरनि गोथार बिजाबा बेखौसो दिनै बुंदों। जों जुदि फोथायनाय जिबनाव जों जुदि बोलोग्रा जाबायब्ला, जों इसोरनि बोसोनखौ जों नाजावबायब्ला, इसोरनि बोसोन बादि जों थाबायबायब्ला, जोङो माब्लाबाबो जोंनि जिबनाव समस्या फैब्लाबो, खैफोद फैयोब्लाबो, थारना फैयोब्लाबो, संसाराव गाज्रि बेमारफोरा साग्लोब फैब्लाबो जोङो मा बिफोरनिफ्राय जोङो लरेटसोबो जों दावथ्रोदनाय नङा, जों फावसनाय नङा, जों खमफिनाय नङा, जों गोग्लैनाय नङा। मानोना जोंनि फोथायनाया बोलोग्रा। नाथाय जायफ्रा फोथायनाय जिबनाव थलं थफं बोलोग्रा नङा, गावसिनि इस्सा बायदि थाबायो, गावसिनि इस्सा बायदि मावो, बेबायदि मानसिफ्रा माबा मोनसे समस्या फैयोब्ला, माबा मोनसे थारुना फैयोब्ला, बियो सहसैनो बियो गोग्लैयो आरो बियो नस्थ जायो। आरो बिनि गोग्लैनाया बेसेबांबा गिथाव बाथाव जागोन। अनलायग्रा लोगोफोर, जों दिनै फोथायनाय जिबनाव माबायदि न'खौ लुदों। जेरैबायदि साननो गोरों गियानि सुबुङा गोगोम अन्थाइनि सायाव जेरैबायदि फसंदों, जोंबो दिनै फोथायनाय जिबनाव जोंनि फोथायनायनि जि न', बे न'खौ गोगोम अन्थाइनि सायाव जों फसंनांगोन। अब्लासो जों समस्याफोर फैयोब्ला, थारनाफोर फैयोब्ला, जोङो माब्लाबाबो जों गोग्लैनाय नङा। फै अनलायग्रा लोगोफोर, साननो गोरों गियानि सुबुङा जेरैबायदि गोगोम बिथानि सायाव, गोगोम अन्थाइनि सायाव जेरैबायदि गावनि न'खौ फसंदोंमोन, जोंबो जोंनि फोथायनायनि जि न', जों बेखौ गोगोम अन्थाइनि सायाव जों फसंनि, जाहाथे समस्या फैयोब्लाबो जों गोग्लैयैफोरबायदि। प्रेज द लर्ड, हालेलुया, आमेन।